everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो जोङो दा बेलासिनि सम आरोना। ओमफ्राय जों दायो हासबेन्डजों आंजों थांनो नागिरदों आरोना जोंनि खाथिनि सकआवहा नोंथांमोननोबो देखायगोन जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि रुपहिनि बेलासिनि बाजारा माबायदि जायो नोंथांमोननोबो गासिखौबो देखायजोबगोन आङो। जोङो माने माबा मोनसे नांगौबाथाय बा माबाबाथाय माने बेयावनो थाङो आरोना खाथि जायो नालाय। ओमफ्राय दा जोङो माने थांनो नागिरनाया जाहैबाय जोङो बोरमा बिबु लायनो थांनो नागिरदों आरोना। नोंथांमोना खोनानानै एसे बोरैबाबो मोनदों जानो हानाय, माने खायसे मानसिया आरोना जाफेरि मानसिफोरा बोरैबा मोननोबो हानाय, खिन्थु जों जायो आरो जोंनि जायगायाव थोलायलायासै आरोना बोरमा बिबुआ। ओमफ्राय दा जोङो गोबावथार जाबाय जायैया, ओमफ्राय बिनिखायनो दा बेलासियावसो मोनो नालाय बेखौ, जोंना सानफ्रामबो बेलासियाव बाजार जायो आरोना। ओमफ्राय दा बेखौनो जोङो थांनो नागिरदों आरोना हासबेन्डजों आंजों। नांथागौलै दा जोङो हासबेन्डजों आंजों थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायनोसै जोङो माने माबा मोनसे नांब्रबगौबानो बेयावनो लायो। जोंनि जायगानि बाजारखौ जों देखायनोसै आरो। बाजारथ' नङा बेयाव, माने बाजार जाग्रा बाराय गैया आरोना, रुपहि सक आरोना बेयो। ओमफ्राय बाजाराव थांनोबाथाय जोङो जोंनि ससे थांनांगौ, बे सालबारि बाजारावसो थाङो आरोना। बेयाव बुधबार आरो सनिबाराव जायो। ओमफ्राय जोंनि रुपहियावहा बिदि बाजार जाग्रा बाराय गैया, सानफ्रामबो नोंनो मा नांगौ मोनजोबो आरोना। बेलासिनिफ्रायनो मोनजोबो आरोना। बेलासि 1टासोनिफ्रायनो जायो आरोना, लासै लासै बिदिनो। ओमफ्राय 3टा 4टासोबाथाय मानसि बुद जाबाय आरोना, बिदिनो मोनाब्लियालागि थायो। दा जोंबो नै दा 4टा जाबाय आरोना बेलासिनि। दा थांनो ओंखारबाय जोङो। नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे जोंनि जायगानि बाजारखौ नायदो। मा होनो मोनसे बाथ्रा खोन्थानो लागा दं। दा नोंथाङा दा खोन्थायखो दा खोन्थानाङा औ दायो। ओमफ्राय दा जोङो थांग्रोनोसै आरोना। ओमफ्राय मनाया बोरो, मनाया नै मनाबो लाखाबाय आरोना लोगोफोर। नै बोरमा बिबु लायगोन, ओमफ्राय आरो माखासे बिदिनो नांनाय बुस्थुफोर दङ, बेफोरखौबो लाबोफाखानोसै आरोना। नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ। ला बेसे ला आधा किलो देखांबाय इखौ बेसे करि होयो मादै नैखो इबो 50 ओमफ्राय इबो बयलार बिगुर ना फायर फैदो biar malah nih dokani maba fresh face wash gaya sangat sebang sampai jepsikan fैनायाव लांखानोसै बोरमा बिबुखौ जि टेस्टि संना जाहैखानोसै न'आव मोनहैनांगौ बादा आइखौ मोनसे लांनो ओमफ्राय आरो खथा Nuôi cái đơn ơi. Cái đơn.
Coba. Hah? जोंनि रुपहि बाजारा बेनो आरोना लोगोफोर नै Itu besi-besiयाव फानदों आयं? Ayong, besi-besiयाव फानदों इखो? 25 taका. लाइ मुथासेयावनो 25 taका. ओमफ्राय नैबेलाय? इ 10 taकानि? इ फिसा मुथा, इ गेदेर मुथा? ओमफ्राय नै इयो? इयो पानपिप्लि बेसे इयो? 10 taका पागोन. इ पागोसे ना पागोनै? पागोसेल'. पागोसेल'. ओमफ्राय नै Ayong. Ayongखौबो लाबाय आं भिडिअआव. उरजिजिखौनो लाना होबाय. मोजांसो नुदों. आइखो जोंनाव लेस्रा होनो ओमफ्राय बेलेगाव खायसे खायसेयाव सबाय बिमा होनो ना आयं? सबाय गोलावबो होनो सबाय बिमाबो होनो. जोंनाव लेस्रा होनो ओमफ्राय नै बेयो ना मा देखानाय आरो ना इयो? देखानाय फुखानाय आरो नाथुर गोराननो सबायजों जानोबा सबायजों जानो हागोन. सबायजों नाथुर गोरान. सबाया संनानै जाबानो टेनसन गैला आरो माबा खानाय नालाय ना साफा खालामखानाय नालाय. ओमफ्राय नैलाय माथो? बयबो पानपिप्लियानो माथो? बिफां दं नामा न'आव? गैया बायना लाबोदों आरो ना? लाइखौ जि मोजां मोजां नुखादों आङो. लाइखौ दामायदों. सकआव फैनानै माबा मोनसे जायाबाथ' जाखायाना लोगोफोर मम' जाना थांसै आरो ना हासबेन्डजों नै हासबेन्डआ. बिराद टेस्टि जाखायो इयाव सावनाया ओंखायनो जोङो इयाव हाबो आरो गगा मोननायनि थान्दा बोथोरनि सुबुं आरोखि गगा मोननायफोरा स्रां खारो आरो टेस्टि जायोना इयाव संनाया जोंना बोरमा बिबुआ न'आव लांनानै फ्राम फ्राम एवहैनोसै आरो ना बयबो जायो जोंहा बोरमा गासिबो मोजां मोनजोबो आरो ना बाबायाबो मोजां मोनो मायाबो मानिथ' फेभरेट मायानो सिखायदों आरो ना जाफेराखैमोन खोमा ना औ जाफेराखैमोननो आंजों थाफा थाफा जानांगौ जाबाय ओमफ्राय दा गोथाव मोनजायो माथि गालदाब मैथा बांगालबो जाफेराखैमोन ना नोङो आंजों हाबा जानानैसो जाफेरबाय आरो ना लोगोफोर आं दङ बहुत जाफेरि बेयाव उनाव जाग्रा जानो मोनफैबाय नै मम' जोंनि रुपहि सकनि मम' आरो ना जानोसै टेस्टि ना बोरमा आथिं नामा दिनैना ओइ सामफ्रामबो जाखायो सामफ्रामबो आं बयलारनि होनना सानो मालाबा बोरमानिखौनो होखायोना सामफ्रामबो आं मालाबा बयलारनि होनना सानो बोरमानिनो ना बोरमा आथिंनि सुप लोगोफोर गगा मोननाया खास्रा लागै बेनो आरोना लोगोफोर जोंनि रुपहि सकआ ओमफ्राय नै बे भितरथिं दख'ना सक'ना मोनजोबो खिन्थु आङो दिनै देखायनो हानाय नंला नै दख'ना हाबि जाबि मोनजोबो आरोना बे भितरथिं ओरै थांबाथाय ना गोबां दख'ना दखान दङ न'आव थांसै दायो नै लोगोफोर दायो जोङो न'आवहा मोनफैबाय आरोना सकनिफ्राय जोंनि सकनिफ्राय रुपहि सकनिफ्राय न'आवहा मोनफैबाय ओमफ्राय फार्स्टआवनो आङो बोरमा बिबुखौ लखबनांगोन नङाबा एसे बोरैबा जागोन ना प्लास्टिकआव दोनबाय थाबा गतिके आङो इखौ फार्स्टआवनो लखबना लाग्रोनोसै र' ओमफ्रायो नोंथांमोननियाव जायो ना जाया आं मिथिला नै बोरमा बिबु आरोना बिराद टेस्टि जाखायो आं बिराद गोथाव मोनो आरोना ओमफ्राय खायसे जायैफोरा गाज्रि मोननोबो हानाय आरोना बेखौनो जायो नामा होननानै खिन्थु जोंनि जायगायाव जायो आरोना बिरादनो बायसोगारो आरोना बे बोरमा बिबुखौ ओमफ्राय जोंहाबो बयबो जाजोबो आंनिथ' एकदम बिराद मोजां मोनखायो आं बिराद गोथाव मोनखायो
हासबेन्डआबो जाफेराखैमोन आंजों हाबा जानानै जाफेरबाय ओमफ्राय दा गारला आरोना बोरमा बेबु होनबा बिराद मोजां मोनखायो नै बेखौनो बुङो बोरमा बेबुनाय लोगोफोर बेखौनो बुङो बयबोथ' नुनानै सिनायखागोन ना लोगोफोर ओमफ्रायो आरो माखासे बिदिनो देलायग्रा लाबोदों फेस वाश बिदिनो हिन्जाव मानसिनाथ' देलायग्रा बुस्थु नांगौआ जोबनो थांखाया नङा होमबा मोनसेनि उनाव मोनसे नांगौआ जोबनो थांखाया ओमफ्राय लाना फैखाबाय आरोना आङो ओमफ्राय आङो बांद्राय मोजाङै लानो हादिया ब्लगखौ गोबां देखायनांगौ दङमोन आरोना दख'ना दखान माबा माबि डेलि माने सामफ्रामबो मोनखायो आरोना जोंनाव बाजार जायाबाबो माने सामफ्रामबो बेलासियावनो बाजार जाखायो नालाय गासिबो नांगौ जिनिसफोरखौ नांगौ बुस्थुफोरखौ मोनजोबो आरोना लोगोफोर ओमफ्रायो आङो दिनैहायथ' बे बोरमा बिबु एवनानै जानायखौ नोंथांमोननो देखायनो हानाय नंला मानो होनना बुङोब्ला बांद्राय गोलाव जागोन आरो गोलावद्राय जाबाथाय नोंथांमोनाबो नायनो बोरैबा मोनगोन आरोना बरिं मोनगोन नायनो थाखाय ओंखायनो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय ओमफ्राय फोजोबिनि सिगांनो नोंसिनि गुमैया माने आंनि हासबेन्डआ माबा मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों नोंसिनिसिम स' नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो फैदो मा बुंनो नागिरदों खोनासंना लाग्रोदो नोंथांमोना माने आं गोदान चेनेल खुलिदों आरोना दा गेमनिल' होथ'दो उनाव नेक्स्टआव ब्लगबो होगोन मोनसे होबाय ना भिडिअखौ माने लोगोफोर नोंसिनि गुमैया मोनसे चेनेल खुलिदों आरोना माने गेजेर गेजेर आं जिहेतु गावखौ रायनाय मानाय थाब सिखारिनि ओंखाम थाब जानो लेंबाबो मोना ओमफ्राय बिदिनो आं रायोना मालाबा बेफोरखौ माने बे आपल'ड खालामनानै दोननो नागिरदों आरोना बिनि थाखायनो बे चेनेलखौ खुलिदों बहुतखौनो खेबनानै दोननाय दङ बियो ओमफ्राय होआखै आरोना आंनि चेनेलावहा ओमफ्राय माने आंनि हासबेन्डआ सरि लाइन थांलायबाय नायलाय लोगोफोर नै लोगोफोर माने लाइन थांना होदोंमोन आरोना ओमफ्राय जों बिनिखायनो इसुङावहा सार्च लाइट लगायनानै नै फैबाय आरोना बेयाव ओमफ्राय जों मा बुंदोंमोन जोङो चेनेल माने नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन होनना आं आसा खालामबाय ओमफ्राय नोंथांमोना डिसक्रिपसनावबो मोनगोन लिंकखौ गुमैनि चेनेलनि ओमफ्राय आरो कमेन्टआवबो मोनगोन ओमफ्राय मा होनो नोङो चेनेलनि नेमखौ मा नेम लादों बेखौ खोन्थाना होदो नङाबा मिथिनाय नङा ना आरबि गेमिं लादो आरबि गेमिं स' बयबो अननानै साबस्क्राइब खालामदो आरबि गेमिंबाबो इयाव गेमनिल' नुनाय आरो आं माने मालाबा ब्लगबो होगोन जेनेबा गेमाव बोरिं जाबाथाय ब्लगबो होगोन गेम होनानै गेम होबाय थानानै माने बाथ'बाथाय मालाबा ब्लगबो होगोन आरोना बाथ'बा माने लाबोगोनानो माजे माजे सेसन होगोन आं माजे माजे ब्लग सोनानै होगोन बयबो सापर्ट खालामहैगोन अनसायहैगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना ओमफ्राय नायनोसै बे माबायदि बायदि ब्लग बानायो ब्लगआ ओरैबायदि जागोन माने जेनेबा नों आंखौ मालाबा रायोना मा नायनो खेबख'ना दोनगोन आरो सिरि सिरि मबाइलखौ ओइ खनायाव दोननानै माने बिदिखौ माबानि थाखायसो माने बियो बे चेनेलखौ खुलिदों आरोना नामा इनिबो आरो गेमबो होगोन आं ओरैबाबो गेम गेलेगोन लोगोसे ब्लगखौबो होफागोन आरो गेमजों लोगोसे बे मोनसे चेनेलावनो आरोना ओमफ्राय बे नोंसिनि गुमैनि एक्सट्रा चेनेल जागोन सापर्ट खालामहैबानो जाबाय आरोना नोंथांमोना बयबो दानो थांनानै साबस्क्राइब खालामहै बयबो सापर्ट खालामहैदे सनाफोर नोंसिनि गुमैनि चेनेलखौ स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ ओमफ्राय बोरमा बेबु जानायखौ आङो एक्सट्राहाय ब्लग बानायनानै होसिगोन आरोना नङाबा बांद्राय गोलाव जागोन ना बांद्राय गोलाव जागोन ओंखायनो आङो एक्सट्राहाय ब्लग बानायसिगोन बोरै संनाय आरो टेस्टि जादोंना जायाखै गासिखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर स' बाय बाय बयनिसिमबो थाबैनो लोगो मोनफिनगोन बयखौबो बाय बाय